Hello guys men, hey, ang dinay sama gawang no video banlaybay na lagi monabliयावसो दिनै भिडिअआ जानला मोनला बानायबाय आरोना दिनै भिडिअआनो जाहैबाय थारमाने आं न' बानायनाया आंना कमप्लिट जायाखै आरोना लोगोफोर दा नैबे न'आ ओरै नायबानो जाबाय नै बे आंनि बेक साइडनि न'आ कमप्लिट जायाखै आरोना बे न'खौ बानायगासिनो मिस्ट्रिफोर मावगासिनो ओमफ्राय आंना दिनै ओरैबायदि मावलांबाय दिनै मिस्ट्रिफ्राना नै बारेन्दा आरोना बे बारेन्दाखौ होबाय ओरै थंब्लेट बे बारेन्दाखौ बानायबाय दा मा जाबाय बे बारेन्दाखौ बानायनाय इथा गाथिनि होखांनायनि उनाव दाना न'नि बाइक दिहुननो लामायानो गैला आरोना नै इथा गाथिनि होजोब्बाय नायलांबानो जाबाय नों देखायनोसै इथा गाथिनि होबाय बे बारेन्दाखौ आरोना फस्ट जामहोबाय नै ससे आंना दा नैबे मेन लामाया बिथिं फैगोन दा नों नैबे नै बेसेबांबा गोजौ नै दा बेखौ मारै बाइकखौ बहननांगौ जाबाय आंना जारला जाबाय नै बेसेबांबा गोजौ नै दा नै आंना बाइकआ नै ओरै दोनदों नै बेहाय खोमसि सिनायला दा बहुद जारला जाबाय आरो दा नै बेसेबांबा गोजौखौ आङो दा बाइकखौनो थिखो जायो ना स्कुटि थिखो जायो मानसिया खुनुरुखुम बारनो हानाय जायो आरोना जारला हाना लोगोफोर नै जेरैबो इसिबां गोजौ नै हा खोनोबो हा गैया खाथियाव खावसेयानो जाजोब्बाय दा नैबे बारेन्दानिल'सै आरोना ओमफ्राय प्लास्टार होनांगौ साइड साइड इन्जुराव सिङावबो मस्थ' जारला जाबाय आरोना लोगोफोर आंना ओमफ्राय दा नै बिथिं न' दङ मोनसे माबा मा होनो बेखौ मासरुम बानायग्रा न' दा आङो बे गारिखौ बहननोबा नैबेखौसो हाफ्लंसै नामा सानगासिनो आरो आंना लोगोफोर गारि बहननो थाखाय नैबेखौ बे खन्द'खौ नङाबाथ' ओरैबाथ' बिराद दिगदार जागोन हा खोनांगौ अर्थिक हाखौबो नोङो बायनो होनबा लोगो लोगो मोना अर्थिक हा खोनांगोन समान नैबेखौनो मथा मथि हाफ्लंसै नामा सानबाय आरोना लोगोफोर आङो बे मासरुमनि मोननाय न'खौसो उफाय गैला नङाबा लामाया बेजों बानायाबा लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरलाय मारै खालामबा मोजां जागोन आंना लामाया आं बेखौ हा खोगोननिफ्राय हाखानाय नंला आङो दानो टाइम लासिगोन दा बे आं न'नि थांलाय फैलाय खालामनो थाखाय गारि बाइकखौ बा स्कुटिखौ दिहुननो लामायानो गैला आंना जेरैबो दा नैबेखौ हाफ्लङोबा मोजां जागोन ना बेखौनो हाखोबा मोजां जागोन हाखोबाथ' बेखौ मोजां जागोन खिन्थु हाखौ इमारजेन्सि मोननाय नङा आरो आं ना बिनि थाखायनो ओरैबायदि जारला जाबाय मिस्ट्रिफ्राथ' मालाय गावसिनि खामानिखौ मावनानै थांबाय दा आंहासो गोदोनायाव गेलें नांथारना थाबाय आरोना लोगोफोर एलाय कमप्लिट जायाखै दाबो आंथ' नैबेखौनो हाफ्लंनोसो सानबाय आरोना लोगोफोर एसे साजेसन हरदो लोगोफोर नोंथांमोना लामायानो ब्लक जाजोब्बाय जारला जारला नै ओरैबो ओरैबो एकदमबारे गोदों गोजा जाजोबखाबाय आरोना ओरैबो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय लोगोफोर ना मा होनो लामाखौ आङो नैबेजों हाफ्लङोबा गाज्रि जागोन नामा नैबेजों हाफ्लङोबा बेखौ हाखोनांगौआथ' मुस्किलानोसै आरो लोगोफोर दे बिदिबा बाय